खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि प्रबिन बसुमतारी, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार पेजनि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लाबाय। खन्थाइनि मुं नोंनि जिउआ गोजोन जाथों। गोरोन्थि दासान नों, गोथार गोसोजों अननाय बुंफबनाय मोनसे बिखा दंमोन आंहाबो, आरो बियो नोंनि थाखायनोमोन। फोथाय नों फोथाय, बै जोनोमसिम आं गावखौनो थिनानै दोनगोन नोंनि थाखाय। बे आंनि थिफ्लिं जिउ मोनसेखौ रुखु रुखु गाबनाय बर' बिमानि दुखुनि मोदैखौ हुगारनो बावबाय। हारिनि थाखाय सुथुरजों जुजि जुजि आंनि जिउ माब्लाबा गोमोरलाङोब्ला आं जेरावबो थाङा, नोंखौनो नेनानै थाहैगोन। अखा सिजानानै जुब्रा जानाय दाउ दुलाबाथा बादि गबथ्रबनो हरै मारुआव। माब्लाबा एमब्रायै मेगननि मोदैया सौब्लाना फैनो नागिरोब्ला आं बुरखायना दोनगोन। मा खालामनो, गासैबो सिमां मिजिं नोंखौ जिउजों हास्थायनाया फेलें जाबाय। फोथाय नों फोथाय, दाबो आं नोंनि बिखानिफ्राय खेबज्रेदसेबो दोरोदलाङाखै। गोसोआव दं आंहा दाबो नोंनि गोरबोनि मोजां मोननायनि थफ्लाखौ, नाथाय नों नेनांगोन बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, हयथ' जुग मोनसे। बिनि थिखानाय सम गैया, मानोना आं दा बै नुहुरनाय रोमै रोमै हाग्रा जुग्रुबनि अरायथा नङै देरायावसो दङ। हाया ओंखारलांनो, हाया बिमा बिफाजों फंसे सुखु दुखुनि रायज्लायनो। उदांस्रिनि सम आरो बोथोरखौसो नेनांगोन। नोंल' गोजोनै थाबाय थाथ'। एसेनोसै।